खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ देग्लायनि बिहु एबा बैसागुआव जुबिन गार्ग गैयैनि थाखाय गुबुन गुबुन रोजाबगिरि एबा सिंगारफोरा रुंसारि जुबिन गार्गनि मेथाइफोरखौ लानानै खनदों। बेबादि समावनो बिहुनि फैसालियाव मर्मिता मित्राया जुबिन गार्गनि रय रय बिनाले मेथाइखौ गाज्रि महराव खनदोंमोन। बेखौ लानानै गोबां समाजारि बिजोङाव सावरायजानाय आरो गोबां अजद दिखांनाय नुनो मोन्दों, जेराव स्टेजआव मेथाइखौ खननायनि उनाव गोबां सुबुंफ्रा ससियेल मिडियायाव मर्मिता मित्राखौ सोंखारिदों। बेनि सायाव जुबिननि मेथाइफोरखौ मोजाङै खननो हायैनि एबा खनैनि बेफोरखौ गाज्रि रोखोमै दिन्थिनायनि अजद होनाय जादों। बेजों लोगोसे आसुनि आफादगिरि उत्पल शर्मायाबो बिथांखौ सोंखारिदों। उत्पल शर्माया गावनि फिनजाथायखौ फोरमायनानै बुङोदि मर्मिता मित्रानि बावैसो जानाय दान्थे बिदान्थेनि उनाव आं फेसबुकआव बिथांनि मेथाइखौ खोनासंदोंमोन। बियो जोबोद गाज्रि मेथाइ रोजाबदोंमोन। जुबिन गार्गनि मेथाइखौ गावनि स्टाइलाव रोजाबनो नाजानाय आरो बेखौ बेबायदिनो गाज्रि खालामनो नाजानाया आसामनि लाख लाख जुबिन अनसायगिरिफोरखौ दुखु मोनहोदों आरो बेखौ जायखिजाया जाहोननि थाखाय गनायना लानो हाया होनना बुङो। बेराफारसेथिं थांनाय सानखालि मर्मिता मित्राया गावनि गोरोन्थिनि थाखाय निमाहाखौ बियो रायजो राजाफोरनि गेजेराव। सुबुं आफादाव अमेन रिजार्भेशन बिल थामहिनबा आइजो रिजार्भेशन बिलखौ पास खालामैनि उनाव बेरेखा दोलोनि दैदेनगिरि राहुल गान्धीया मिरु सोरखारनि हेंथायै अजद दिखांदों। राहुल गान्धीया अजद होनानै बुंनाय बादिब्ला गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि दैदेननाय एनडिए सोरखारा आइजोफोरनि मुङाव संबिजिरनि बेरेखा आदब आजावदों। बेनि सोमोन्दै राहुल गान्धीया बेखौबो बुङोदि मिरुआ आइजोफोरनि मुङाव संबिजिरखौ सिफायनो थाखाय संबिजिरनि बेरेखा सोलो बाहायदों। बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों बेरेखा हान्जानि खौसेथि हान्जाखौ बाख्नायाखै। बिथाङा बेखौबो बुङोदि बिजेपि सोरखारनि बे खामानिखौ भारत हादोर नाङैनो नुबाय आरो बेखौ होबथानायाव भारत मित्रजोटआ जाफुंसारदों। सोदांनाय बिलआ फेलें जाबाय। बिथांमोना आइजोफोरनि मुङाव संबिजिरखौ सिफायनो थाखाय संबिजिरनि बेरेखा सोलो बाहायदोंमोन। भारत हादोरा बेखौ नुदों आरो राहुल गान्धीया बुङोदि भारतआ बेखौ होबथादों। मैया चिरां जिल्ला रुनिकाटायाव सोमजिनाय जाथाया थारैनो जोबोर दुखुनांथाव आरो फरेस्ट रेन्ज अफिसाव जानाय जाथाया मोनसे जोबोद गिदिर जाथाय। थारैनो बे जाथाया माबोरै जानो मोनखो? बेनि आन्दोआव माबाफोर थुनज्लायनाय दं नामा? जाथाय जानायनि साखाथियावनो पुलिस स्टेशन दंमोनब्लाबो फरेस्ट रेन्ज अफिसखौ गाग्लोबनानै गारि मटर, अफिसियेल डकुमेन्ट, आर्म्सफोरखौ माबोरै सावनो मोनखो? डेम'क्रेटिक हादोर हिसाबै आन्दोलन एबा प्रटेस्ट खालामनायनि मोन्थाया बयहाबो दं, नाथाय बेबादि मावख'आव गाग्लोबनानै गारि मटर सावनाय, हाग्रा बिफाननि हाथियारफोरखौ लानानै फैनो हानाय सोर गोहो होखो? मैयानि जाथायखौ लानानै समाजारि बिजोङाव गोबां बाथ्रा दान्थेलायनाय नुनो मोन्दों। आदिबासि हारिनि सुबुं आरो बर' सुबुंफोराबो गोख्रों रावजों सोंखारिलायनाय नुनो मोन्दों। जों मिथिगौ थांनाय माखासे दान सिगाङाव क'क्राझार कारिगावआव जानाय जाथायाव दाय गैयै बर' सुबुंखौ खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाय जानानै थांदोंमोन आरो बिनि उनाव बर' आरो आदिबासिनि गेजेराव दान्थे बिदान्थे सोमजिदोंमोन। बे बिथिंखौ लानानै फिन आरोबाव समाजारि बिजोङाव गोसारदों एबा सावरायजानाय एबा अजद होलायनायखौ नुनो मोन्दों। मख'जाथावदि चिरां जिल्लानि रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि मावख'खौ सान्थालिफोरा अरजों सावनानै गंद' गारि आरो पुलिस बिफाननि गारिफोरखौ बुफाय बुसि खालामना खहा खालामनायजों लोगोसे माखासे हाथियारफोरखौ लानानै फैनानै सावदों। बे बाथ्राखौ फोरमायथिदों DFO कुन्जन बसुमतारिया। बेराफारसेथिं रुनिकाटा ओनसोल लोगोसे क'क्राझाराव इन्टारनेट सिबिथायखौ बन्द' खालामदों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांबावदि आयेन बेरेखा हाग्रा सिफायनायनि दायाव सा 25 सुबुंफोरखौ हाग्रा बिफाना हमना लाबोनाय। बेनि हेंथायै चिरां जिल्लानि रुनिकाटायाव फरेस्ट रेन्ज अफिसाव दुंहाव थासारिखौ सोमजिहोदोंमोन। चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय सिखोना जोहोलाव माहारियारि हाग्रामायाव माखासे सान्थालि सुबुंफोरा आयेन बेरेखायै हाग्रा सिफायनानै न' लुनो नाजानायखौ नुना हाग्रा बिफाननि मावथिफोरा 16 एप्रिल खालाराव गासै सा 25 सान्थालि सुबुंफोरखौ हमना लाबोदोंमोन आरो बेखौ बिथा खालामनानै सान्थालिनि माखासे आफादफोरनि दैदेनगिरिफोरनि दैदेननायाव रायजो राजाफोरखौ लानानै रुनिकाटा फरेस्ट रेन्जखौ गाग्लोबफैयो होनना मिथिनो मोन्दों। रंजालि बैसागु बोथोरनि समावनो मोनसे दुखुनांथाव खौरां। क'क्राझार औवाबारि गामिनि रुंसारि प्रदीप कुमार गयारिनि आंगो फिसाज्ला पेंका गयारिया गावनि जिउखौ अबथिरा फोजोबनानै लाबाय।
जाथायनि बागै आबुङै मिथिनो मोननाय जायाखै, मा जाहोनाव बिथाङा गावनि अबथिरा जिउखौ बेबादि फोजोबनानै लाखो। गावनि भिडिअ खालामनायनि गेजेरजों गाज्रि आखु दिन्थिनाय मुलि फानग्रा रनजित ब्रह्मनि हेंथायै गोबां सुबुंफोरा रागा जोंनाय फोरमायदों। बिथाङा गावनि आंगो गामिनि सासे कलेजाव फरायनाय लाइमोन सिख्लाखौ नोजोर होनानै लाजिनांथाव आरो मानहानि गोनां बाथ्रा फोसावनानै गावनि दुथां आखुनि महरखौ दिन्थिदों, जेराव बैसागु रंजानाय समावनो गामिनि सासे उन्दै हिन्जावसाखौ भिडिअ खालामनानै समाजारि बिजोङाव फोसावनाय जादोंमोन। रन्जय ब्रह्मआ आरो बिथाङा कमेन्टनि गेजेरजों हिन्जावसाखौ लानानै समाजनि गनायजाथावै रावखौ बाहायदोंमोन, जायखौ लानानै गामिनि सुबुंफोर, गुबैयै आइजोफोरा गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बिथाङा गामिनि आइजोफोरजोंबो बुजादोंमोन। मख'नो गोनांदि बे सुबुङानो बेनि सिगां बावखुंग्रि फोरबोनि मोनसे भिडिअआव केमेरानि सिगाङाव सासे आइजोजों गाज्रि आखु दिन्थिनायखौ नुनो मोननायनि उनाव सोंखारि जादोंमोन। मोनसेनि उनाव मोनसे जाथायनि थाखाय सुबुंफोरजों गाज्रि मोनजादों। रन्जय ब्रह्मआ रागा जोंखांजादों आरो नायगिरिफोरा बिथांखौ गाज्रि नोजोरजों नायदों आरो गोबां सुबुंफोरा बिथांनि हेंथायै एफआइआर रेजिस्टार खालामनो दाबि खालामदों। बिटिसि खुंथाया दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 167थि जोनोम सान फालिगोन। मख'जाथावदि बिटिसिआ 18 एप्रिल 2022 एबा दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 167थि जोनोम सानखौ फालिगोन। मोनसे मावख'आरि फोसावथायनि बायदिब्ला बे फालिथायखौ बिटिसिनि बिबान होनाय बिफानफोरनि सिङाव थानाय सोलोंथायारि फसंथान आरो सोरखारि मावख'फोरनि सरासनस्रा हाबा-हुखाखौ जेबो गोहोम खोख्लैयाजासे खुंनाय जागोन। गासै सोमोन्दो गोनां फसंथानफोरखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जिउ आरो बिहोमाखौ मान बावनानै दिनै बे हाबाफारिखौ गोसो गोरबोजों फालिनो थाखाय बिथोन होनाय जादों। पाटाकाटा मडेल भिलेजाव बैसागु फोरबो फालिनाया थुंगेबाय। क'क्राझार जिल्लानि पाटाकाटा मडेल भिलेजाव साननैनि रंजालि बैसागु फोरबो आरो गामियारि जथुम्माया मैया मोनसे मेहेरगोनां हाबाफारि आरो हारि माहारि नोजोर होनाय हाबाफारिनि गेजेरजों जोबनानै थाङो। साननैनि गेजेराव गेलेनाय, थुनलाइयारि हाबाफारि आरो हारिमुवारि हाबाफारिफोरजों लोगोसे बादायलायनाय खुंनाय जादोंमोन, जेराव गामिनि सुबुंफोरा गोसो गुदुङै बाहागो लादोंमोन। जोबथा सानाव गामिनि HSLC आनजादाव जाफुंसार जानो हानाय एबा उथ्रिसारनो हानाय फरायसाफोर आरो बागुरुम्बा मोसानाय दिन्थिफुंनायाव बाहागो लानाय महरगिरिफोरखौबो मान बावनाय हाबाफारि लानाय जायो। खौसेथि आरो रंजानायनि मोन्दांथिखौ गोख्रों खालामनानै मोनसे हारिनि जानाय लोंनायजों बे हाबाफारिखौ फोजोबनाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय सुबुंफोरनि गेजेराव दंमोन बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रबिराम नार्जारी, बिटिसिनि उफ्रा प्रिन्सिपाल नेहाथारि प्रानजित औवारी, क'क्राझार गार्लस कलेजनि आजिरा लानाय प्रिन्सिपाल डक्टर रुपम ब्रह्म, IB गुवाहाटीनि एसिस्टेन्ट डाइरेक्टर देतसुं ब्रह्म बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। तामिलनाडुनि कयम्बटुर जिल्लानि पल्लाचियाव 800 फुट गोथौ हाखराव गोग्लैनायनि जाहोनाव केरेलानि सा 9 सुबुंफोरा जिउ गोमायो। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला अटिरापिल्लीनिफ्राय पल्लाचिम थांनाय मोनसे बेन वाइल्डफायारनि 13थि बेनाव इरिलिंजों सौग्रावो। बे बेनआ केरेलानि मल्लपुरम जिल्लानि पां पल्लिमपरम्बा फरायसालिनि फरायसा आरो फोरोंगिरिफोरखौ लानानै थांगासिनो दंमोन। बेनाव गाखोनाय माखासे फोरोंगिरिफोरजों लोगोसे न'खरनि सोद्रोमाफोरबो दंमोन। थैनाय सुबुंखौ पल्लामन्टलनि थागिबि आरो फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि अजिता 54 बोसोर बैसोनि, रामला 52 बोसोर बैसोनि, जुहारा, आशा, माजिद, सुजिता, चकिला, रुकिया गासैबो फोरोंगिरि आरो थागिबि। बेजों लोगोसे थैनाय सुबुंफोरनि गेजेराव बेन गारि सालायगिरि नौशादबो होनना मिथिनो मोन्दों। कारिगाव दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा सिगां बोसोरनि बायदियैनो देग्लायबो 20थि रंजालि बैसागु फोरबो फालिनायजों लोगोसे गेदेमा सुबुंफोरखौ मान बावनाय आरो उन्दैफोरनो अननाय, मोजां मोननाय, गाहाम हामलायथि बावहरनाय जादों। हाबाफारि बायदि आर'ज मेथाइ खनखांना आफादारि फिरफिलाखौ बिरहोयो दालाइसा आफादनि रिंखां बसुमतारी, हेफाजाब होयो दालाइसानि लोगो आफादगिरि मोगथां नार्जारी, गोथार गोजोन आरो खौसेथिनि फिरफिलाखौ बिरहोयो जोहोलाव दैमालु एकाडेमि गोरायुं अमल बसुमतारी, हेफाजाब होयो दालाइसानि लोगो गाहाय नेहाथारि अलंबार औवारी बिथाङाबो बे हाबाफारियावनो बाहागो लायो। सा क'क्राझार दख'रा एबसुनि आफादगिरि बिपुल औवारी, नेहाथारि निर्जय ब्रह्म, लोगो आफादगिरि सोद्रोमा नार्जारी, बुंथिगिरि राजु बसुमतारी, नेहाथारि आन्दलन मोसाहारी, रांगिरि अनुग्रह बसुमतारी, सोलोंथाइ नेहाथारि गणेश औवारी आरो
समाज सिबियारि ब्रज कुमार बसुमतारी दालाइसानि सिङाव थानाय मोन 31 गामिनि गावबुरा मेलेमजिबि आरो रायजो राजा गासैबो बाहागो लाना हाबाफारिखौ मोजाङै मोजां खालामो। बिटिसिआव सोमजिदों फिन आरोबाव गिख्रंथाव दुंहाव थासारि। रुनिकाटा फरेस्ट रेन्ज अफिसखौ आयेन बेरेखायै हा दखल खालामग्रा आदिबासिफोरा बुफाय बुसि आरो अर सावनानै सिलिंखार खालामदों। नाथाय मानो बेबादि सान्थालि आदिबासिफोरा बुफाय बुसि खालामखो? गोबाङानो सोंथि दिखांदों एबा गोबाङानो बेनि बागै सानदों जानांगौ। गुबै बाथ्राखौ बुङोब्ला एबा बुंनो थाङोब्ला बिटिसि हाग्रा बिफाननि गोख्रों एक्सन लानानै चिरां जिल्लानि रुनिकाटा हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय दाउखा, बाहा, देवस्रि आरो रायपुर हाग्रा ओनसोलाव थानाय गोबां आदिबासिफोर, जेराव गोबां आदिबासिफोरा आयेन बेरेखायै हाग्रा दानस्रांना न' बादा लुनानै थादोंमोन आरो बिसोरखौ बिटिसि हाग्रा बिफाना होखारो आरो हमनानै माखासे सुबुंफोरखौ हाग्रा बिफाननि आवथायाव लानानै फैदोंमोन। बेनि उनावनो चिरां जिल्लानि रुनिकाटा थानानि साखाथियाव थानाय हाग्रा खोन्दोनि मावखुलिखौ आदिबासि हारिनि सुबुंफोरा हमनानै दोननाय सा 30 सुबुंफोरखौ हगारफिननांगौ होननानै दाबि खालामो आरो दाबि खालामनाय लेखायै बिथांमोना सुबुंफोरखौ हमनानै दोननायनि खिथेराव रुनिकाटा फरेस्ट रेन्ज अफिसखौ बुफाय बुसि खालामो आरो सावनानै गोख्रों खुद्रिसारो आरो सोरखार एबा बिटिसि सोरखारनि हेंथायैबो गोख्रों हेंथायै बिथांमोना सोमावसारो आरो गोबां गारिफोरखौ बुफाय बुसि खालामो। गंनैसो गारिखौ सावनानै सेवहांगार खालामो। बेनि अनगायैबो मावख'नि साखाथियाव थानाय गोबां सुबुंफ्रा ज' जानानै बिटिसि सोरखारनि हेंथा आरो हाग्रा बिफाननि हेंथायै सोमावसारो। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि हाग्रा बिफाना रुनिकाटा हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय दाउखा, बाहा, देवस्रियाव गोदानै हा एवनानै थानाय आदिबासि सुबुंखौ हमनायनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारदों होनना बे समाव आदिबासि सुबुंफ्रा फोरमायथिदों आरो बे समाव रोखायै मिथिनो मोननाय जादों दि आदिबासि सुबुंफ्रा आखायाव सिखा, गन, अन्थाइ लानानै गाग्लोबदों एबा माखासे पुलिस बिबानगिरिफोरनि सायावबो गाग्लोबदों होनना बे समाव मिथिनो मोनदों, जेराव सासे पुलिस बिबानगिरिया गाग्लोबनायनि जाहोनाव जोखोमबो जानाङो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे मावख'आव थानाय माखासे हाथियारफोरखौ लानानै थांदों। दासान्दि रैखाथि हान्जाया थासारिखौ सामलायनो नाजादों होनना मिथिनो मोननाय जादों। बेराफारसेथिं अर खामनानै सेवहांगार जानाय गारिफोरखौ बे समाव खोमोरनो हाबाय आरो दासान्दि जायगायाव एबा जाथायथिलियाव रैखाथि हान्जाफोरखौ थिसननाय जादों होनना मिथिनो मोनदों आरो गोबां दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमगोन आरो आयेनबादि साजा होगोन होनना बे समाव मिथिनो मोनदों। त्रिपुरायाव बिसायख'थिनि रिजाल्ट फोसावनाय जादों। TTADCनि गिबि बिसायख'थिनि गासै मोन 28 बियाबनि त्रिपुरा मता पार्टिया मोन 24 मासियाव देरहासार जानो हादों। सोरखार दानायनि लामायाव फैदों त्रिपुरा मता पार्टिया। गुबुन फारसेथिं बिजेपिआ मोन 4 मासियावल' देरहानो हायो। नाथाय गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय मोनसेबो बिजाथि देरहानो हायाखै होनना मिथिनो मोनदों। आदानि ग्रुपनि बिगोमा गौतम आदानिखौ एसियानि बयनिख्रुइबो धोनिसिन सुबुं होननानै गनायनाय जाबाय। मख'जाथावदि एसियानि धोनिसिन फारिलाइयाव थानाय रिलायन्सनि मासिगिरि मुकेश आम्बानीखौ फेजेनदों, जाय सिगाङाव जौसिन मासि आवग्रिनो हादोंमोन। मुकेश आम्बानीआ ब्लुमबार्ग बिलियनियार इन्डेक्सनि रिपर्टनि बायदिब्ला 16 एप्रिल 2020 आव गौतम आदानिनि सम्पथिया 3.56 बिलियन डलार बांदों। बेनि उनाव बिथांनि गुबै सम्पथिनि बेसेना दायो 92.6 बिलियन डलार जाहैबाय। गुबुन फारसेथिं रिलायन्सनि मासिगिरि आम्बानीनि सम्पथिया 90.8 बिलियन डलार। मख'नो गोनांदि बुहुमनि धोनिसिन सुबुंफोरनि गेजेराव गौतम आदानिया आथिखालाव 19थि मासियाव दङ। ब्लुमबार्ग बिलियनियार्स इन्डेक्सनि बायदिब्ला बुहुमनि जौसिन 60 बिलियनियार्स फारिलाइनि गिबि 6 सुबुंनि सम्पथिया 200 बिलियन डलारनिबो बांसिन दं। फारिलाइनि जौसिनाव दङ एलन मास्क, जायनि सम्पथिया 656 बिलियन डलार। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय
आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन।
मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव।